बाइक सलायनायावथ' एक्सपार्टखा सोबनाय जानायावथ' एक्सपार्ट जानानै दङ फोरोंलांनायाव बेसेबां खस्थ' मोनबोदों गोसोखांनायसो फैयो बे भिडिअखौ लाबोनायनि ओंथिया बेनो बेयो मोनसे मोटिवेशनल आरो थुलुंगानाय भिडिअ मोनसे गामि गोथौनिफ्राय आबादारि नखरा आबादारिनि सासे फिसाया जोंनि गामि ओनसोलनिफ्राय दिनै साक्सेस जानो हादों स' खुलुमबाय बयखौबो दा नैबे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोना जुदि फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना गासैखौबो बुजिनो मोनगोन दा आङो दंफैयो मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि गोथौ गामि बेनो जादों पाटाबारि एरियानि नाम्बार 2 खन्थाइबारि बेनो जादों फंबाय नख्रां ब्रह्म नख्रां फंबायनिनो बिफा आदै आरो बेजों लोगोसे जोंहा दं मादै खुलुमबाय आरो बे फंबाया बिजिनिनि जोंनि मादैनि फिसाला फंबायाबो दाबो फरायगासिनो दा नवोदयाव फरायगासिनो बियो 9 खोब मोजां फरायनायाव बे बिथांमोना सानैबो पियर आबादारि माने आबाद मावनाय गोदोनिफ्रायनो आबाद मावनाय दासिमबो आबाद बिनि गेजेराव जोंहा नख्रां फंबाया दिनै गोबां खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै सासे M.Tech खुलुमबाय आदाया जोंनिसिम फैनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर जासिहरनाय जाबाय आदानिसिम आंनि मुङा जाहैबाय नख्रां ब्रह्म गामिया पाटाबारि नाम्बार 2 खन्थाइबारि बुङो आदानि फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जेनेबा आं आदाखौ लेंहरदों खावलायहरदों जोंनि बे आंनि फरायनाय मानायखौ जेनेबा आंनि फादार मादारा मारै खालामनानै बेसेबां लेभेलाव सफैनो हादों माने गासिबो आंनि क्रेडिट्सआ आंनि मम आरो डेड आरोना बिसोर बिराद खस्थ' खालामनानै माने आं बिसिम लेभेलाव फैदों आरो बर्तमान आं B.Tech प्लास M.Tech फ्रम सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ कर्नाटका B.Tech इन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं बेनिफ्राय M.Tech इन पावार एन्ड एनार्जि इन्जिनियारिं ओमफ्राय प्रेजेन्टलि आं दायो मोनसे कम्पानियाव एंगेज जानानै दङ बे कम्पानिनि नामानो जाबाय L&T होनो बेखौहाय लार्जन एन्ड ट्राउबो होनो बेखौ बे कम्पानिया एराउन्ड 1938 आवनो इस्टाब्लिश जादों फ्राय मिन्थिया जानो हागौ नाथाय बे बिराद फेमास कम्पानि बेयो माल्टिनेसनेल कम्पानि बेयो एराउन्ड 25 कान्ट्रिसआव दङ दायो आं बर्तमान अनलाइनैनो बेखौहाय मावथ'गासिनो दङ आंनि मेन लकेसनानो दायो माबायावहाय माइसुराव आरो अब्ला आं मादैनियाव सोंनायसै अब्ला दिनैसिमाव नोंथांमोननि फिसाला नख्रां ब्रह्मआ बे अबस्थासिम बा बे लेभेलसिम सौफैनो हाबाय नोंथांमोनहा बिनि सायाव माबायदि गोजोननाय दं खुलुमबाय बयनिसिमबो सोमदोन बरगयारिया दिनै जोंनि बे न'खराव फैनानै जोंनि थाखाय मोजां गाज्रि खबर लाफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे गथ'खौ फोरोंलांनायाव बेसेबां खस्थ' मोनबोदों गोसोखांनायसो फैयो जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों मावै दाङै बिदिनो गोबां मानि दुखु सहायबोनांदों आरो गथ'आबो जोंनि खोथा मानिनानै गावनि मोननांगौ फिथाइखौ दावबायलांदों गावनि नाजानायजों आवगायलांनो हादों आरो जोंबो जि एसे जेसेबांनाखि खस्थ' खालामनो हायो बेखौ खस्थ' खालामनानै जोङो गथ'नि मोजां फिथाइखौ मोननो थाखाय हास्थायनायाव इसोरनि अननाय आरो आशीर्बादजों दिनै बे गथ'आ मोजां लामायाव आवगायलांबाय आरो उन्दैनिफ्राय लानानै दिनैसिम जोबजासे जोङो आबादजोंनो जुजिनानै मिथिंगाजों जुजिनानै जोङो गथ'फोरखौ मोजां लामायाव आवगायहोलांदों आरो इसोरनिबो माखासे गोबां आशीर्बाद दङ जेरैबायदि आङो जेब्लायबो फिसाफोरनि थाखाय जेब्लायबो इसोरनाव आर'ज गाबोमोन आरो दिनै बे आर'ज गाबनायानो दिनै गासिबो जाफुंबोदों बिदिनो जोङो मोनफ्रोमबो आबादखौ जोङो मावजोबोमोन आरो बेसर बोथोराव बेसर फाथो बेसराव फाथो अमा दाउ ओमफ्राय नैबे दानिफ्राय लानानै आगष्टसिमाव जेबो आबाद मोना नालाय एम्फौ लायोमोन आं बे एम्फौखौ आङो बिदिनो लायोमोन खनसे लागासिनो बिदिनो दान्दाथाम लायो ओमफ्राय बे दान्दाथाम गाहामाव बिदिनो 5,000 6,000 फैसा मोनो आरो आं बेजोंनो आङो बिसिनि मान्थलि फिसखौ होयोमोन दा बेबायदिनो जोङो गासैबो बिमा बिफाया फोथायनानै एबा खस्थ'खौ भुगिनानै सोलिलाङोबा गथ' गथायफ्रा बयनियाबो मोजां जागोन उन्दैनिफ्रायनो जोङो बिराद खेल लायोमोन बिराद जथन लायोमोन बिसिनि जानाय थानाय जोङो नोजोर खालामोमोन माबायदि जादों बहाबा थानानै माबाफोर जाखुमादों नामा बहाबा थानानै माबाफोर लोंखुमादों नामा बिराद खेल लायोमोन आं उन्दुनाय समावबो आं बिराद खेल लायोमोन उन्दुनायावबो आङो बिसिनि उन्दुनायफोरखौ बिराद नोजोर खालामोमोन माबायदि उन्दुदों माबायदि थादों माबा मोनसे जाखुमादों नामा माबा मोनसे लोंखुमादों नामा
बेबायदि बिराद खेल लायोमोन आरो आं बे गथ'फोरखौ आरो बिदिनो सिगां उन्दै समावथ' बिदिनो जोंनाव मोजां स्कुलबो गैयामोन मोजां स्कुल गैयिनि थाखाय जोङो बेबायदिनो बिराद खस्थ' मस्थ'नि गेजेरजों गंसे प्राइभेट स्कुल खुलिदोंमोन आरो बेखौ आं बाहाय सोहरनानै बिदिनो एसे जेब्ला क्लास 4 सिम मोनो अब्ला बै खैला मैला बेबारिसआव दोनहैबाय आरो बिदिनो मालाबा दैफ्रा इसिनो बारसोमनाङो लायनाङो माब्लाबा बिदिनो थफ्ला रुजुन थफ्लाखौ बारहोगोरबाय ग्रोब बिफाया गोदोनायाव फाफ्लियाव लाबाय आंहा थफ्लाखौ बाबाय बिदि बारहोनाङोमोन समाव दैया ओरैबायदि प्रब्लेममोन आरो जोंनि बे रायजो राजा साफ्रामबो जुदि बिदि खालामलाङोबा बयनिबो फिसाया मोजां जागोन आङो नैबे आदैनिफ्राय आङो फंनैसो मिथिबावनि खुलुमबाय आं मुङा गजेन ब्रह्म दा नंगौ जोङो बिराद खस्थ'यैनो जोङो बे फिसा साथामखौ जों फेदेरलांदों मावनाय दांनाय दिनैसिम जिरायनाय गैया बुंजायो दाबो सानफ्रामबो सोरांबानो खारनाय सोरांबानो मावनाय हालौनाय बायदिसिना गोदोनि हालौनायाबो जों दाउला खनसे गेसेरबानो अखाफोर एसे सानसुथिरबानो जों होलाङोमोन हाल फुरनोसै ओमफ्राय हालौनाय समावबो ओमफ्राय सोराङा बेबायदिसिम जों मावनानै जाबोनांबाय आरो माखासे फिसाफोरनि माबोरै फरायलांनांगौ माबोरै फेदेरलांनांगोन बिनि सिन्था धारा खालामनानैनो जों मावनायखौबो जों दोनामोन बे फिसाया मोजां मानसिजोंनो लोगो मोनबाय थानाय जादों आरो क'क्राझारावबो थादों मोजां मानसिजोंनो लोगो मोनदों हजोंहाय दा गावनि इउनिभार्सिटि कर्नाटकआवबो बियो मोजां मानसिखौनो लोगो मोनहैदों थानाया सोबनाय गैया जानाय गैया दा बिदिनो गावनि थांखि बायदि आरो जोंनि थांखि बायदि बिमा बिफानि बोसोन बायदि बे समाव जोंनि फंबाय नख्रां ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो माखासे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोङो माखासे मेसेजखौ लानि नोंहा थांखि दङब्ला उन्दैनिफ्रायनो बियो जाफुंसारगोन थांखिखौ गावनो गाव खालामनानै लानांगौ आरो जेरावखि थाङा मानो जेरावखि बेराया मानो नोङो मोजां लोगोजों सायख'नानै नों बेरायनांगौ बिदिनो दा आं नुनो मोनगासिनो गामि एरिया ओनसोलाव बांसिनानो मोजां सुबिदा मोनैनि जाहोनाव माखासे प्रब्लेमा दाबो दङ फरायनाय सिस्टेमाव दाबो गामि ओनसोलाव हाबोबा नायोबा आंथ' गामिनिखौ आं मिथिखायो आरो आं टिउसनबो लायोमोन गथ'फोरखौहाय जेब्लानाखि आंना हलिडेसफोर थायोमोन आं टिउसन लायोमोन आं बाहाय मोन्दांथिनो मोनोमोन आरो गथ'फोरनि फरायनाया जेनेबा लाइक गभर्नमेन्ट एलपि स्कुलाव फरायनाय दङ माखासे नायनो थाङोब्ला गभर्नमेन्ट स्कुलनि जाय स्टुडेन्टफोर बिसोरखौ आं मोजां माबानायखौ नुनो मोना आरो माने बेसिक्सखौनो क्लियार खालामा जेनेबा 6-7फ्रानो 2नि लाइक माल्टिप्लिकेसन टेबोलखौनो रोंहैयि माखासे बिबायदि दङ लाइक क्लास 10फ्राबो दङ अब्ला बेबायदि जायोब्ला क्लास 10खौ जेनेबा मेट्रिक पास जानांगौ अब्ला क्लास एग्जाम मेट्रिक फाइनालखौ मारै लिरहैगोन सुबिदायाथ' गैखाया गैनाया अब्लाबो जोंनो मोजां मास्टारफोर थिसननाया मोजां आरो लाइक मोनसे स्कुलाव 4-5सो मास्टारफोर होयोब्ला माने बिराद मोजां जागौ आरो ना माने सासे मास्टारा क्लास 5सिम गथ'फोरखौ हेन्डेल खालामनो हाया बेखौथ' हाखाया बेनिखायनो आं बे गभर्नमेन्टखौबो खावलायनो लुगैदों जि मास्टारनि गोनांथि नांगौ गामि एरिया सिङावहाय बेखौ बेबस्था लानांगौ आरो माखासे अफिसारफोर जि थायो बिसोरबो जोंनि ओनसोलाव नायदिंफैनांगौ जेन माबायदि सोलियो जोंनि एरियायावहाय बेफोरखौ नायदिंनांगौ अब्लासो मिन्थिनो मोनगोन जोंनि माने स्टुडेन्टफ्रा माबायदि लेभेलाव थांदों ना थाङाखै अब्लासो जों बर' हारिया लासैनो जौगालांगोन ओमफ्राय आं लाइमोनफोरखौ बुंनो साननाया बेनो जोंनि लाइमोनफ्रा दा माने मायाव गोसो होदों बांसिन लाइक बाइक सालायनायावथ' एक्सपार्टखा आरो सोबनाय जानायावथ' एक्सपार्ट जानानै दङ बेफोरखौहाय गावनो सानखांनानै उननि फिउचारखौ सानखांनानै बेफोरखौ लायालासिनो गावनि मावनांगौ हाबाखौ मावोब्ला बे मोजां जागौ आरो गासैनिबो मोजां नोंनिल' मोजां नङा न'खरनिल' मोजां नङा बर' हारिनि थाखाय मोजां जागोन जोङो जायगाखौ डेभेलप खालामलांनो हागोन ओनसोलखौ डेभेलप खालामलांनो हागोन बिकज जों बर' माहारिया दाबो डेभेलप जानांगौ बिराद दङ मानो होनोब्ला जोङो मालायनि सिङाव दाबो माने
मालाय हारिनि सिङाव दाबो गादब जानानै दङ दा नों नायदो नों एभिक्सन जानाया गुवाहाटियावहाय माबायदि जों बर' सुबुं ट्राइबेलफोरखौहाय माबायदि खालामनानै दङ जों बेखौहाय सानखानांगोन आरोना जेनेबा गोरों गोरों ओंखारोबा गिदिर गिदिर अफिसार ओंखारोब्ला बेफोरबायदि जेंनाया माने जानायखौ जों नुहुरनो मोननाय नङा आरो इयुननि समावहाय बेखौनो आं लाइमोनफोरखौ बुंदों माने मोजां फराय आरो मोजां लामाजों थां जेब्लायबो मोजां आगान सुरलां गावनि बिमा बिफा जि खोथा बुङो बेखौहाय मानिनांगौ माने आंबो मानिबोदों आरोना जोंना बिमा बिफाया ओरैबायदि माने स्ट्रिक्टमोन आरो उन्दै समफ्राव आयौ माने बिराद बुजायोमोन आङो दुस्थ'मोनबो नालाय बिदिनो उन्दैयाव मार्बलफोरबो गेलेयोमोन बे समावहाय आइया मा खालामोमोन लावथि लायोमोन थांनानै होहैयोमोन बुहैनायमोन बे समाव माने आइया बिराद स्ट्रिक्ट खालामोमोन आरो ओमफ्राय फादाराबो बिराद स्ट्रिक्ट खालामोमोन फरायाबानो जोंनाथ' जाम्बा जाम्बि आइ आफामोना नाथाय फरायनायावहाय ओरैबायदि फकास खालायोमोन आरो जोंखौ गोरों जाजानो लुगैयोमोन स' बिसिनि हास्थायनायजों आरो आंनि हास्थायनायजों बिसिनि अननायजों आंनि नाजानायजों आं दा बिसिम लेभेलाव दा दंफैयो आरो जेखियानो जा बेथ' जोंनि पाटाबारि ओनसोल मोनसेयाव बे मोनसे आइलेण्ड ओरैबो दै जों माने बिराद खस्थ' मोनो बै समावथ' खस्थ'सिनमोन दा एसे डेभेलपआव फैगासिनो आरो बे डेभेलपआ जानो थाखाय जोंनो मोजां माने मानसि फरायनाय नांगौ आरो लाइक IAS अफिसार IPS अफिसार बेफोरखौ जोंनो नांगौ जेनेबा बेफोरबायदि गामिनिफ्राय ओंखारोब्ला अब्ला अट'मेटिक हारसिंनो डेभेलप जालांगोन आरो माने आं बेखौनो लुगैदों बर' लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौहाय मोजां फराय आरो गाव गावनि थांखिखौहाय जाफुंहोनो नाजा स' नोंथांमोना गोबां खोनानो मोनबाय मोनसे आबाद मावनानै जाग्रा न'खरादि दिनै गावसोरनि फिसाफोरखौ माबोरै फेदेरनांगौ फोलावनांगौ बिसोरनिफ्राय जों सोलोंनानै लानांगोन रायजोफोर जाय नख्रां फंबाय बेनिफ्रायबो जोङो सोलोंनांगोन स' बेजोंनो आङो दिनैनि नैबे सुंद' भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बयखौबो खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लास्ट